खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसाम सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो आखायाव लानायखौ एबसुआ साबायखर बावदों। बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो थानाय समावनो बिटिएडिनि मुंखौ सोलायना बिटिआर खालामनाया आयेन बेरेखा बुंदों हाग्रामा महिलारि। बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनायाव नबकुमार सरनियाया खुद्रिदों। एबसुआ सोरखारि नङै फोरोंगिरिफोरजों बरमायाव सावरायदों। काजिरङायाव हाग्रा रैखाथि बिफाननि जवानफोरानो गान्दा गं फानखुमादों। दिनै भारतनि बारग' गाहाय मन्त्रि डक्टर मनमोहन सिंहनि जोनोम सान। भारतनि मुंदांखा देंखोगिरि एसपिबि बाला सुब्रमण्यमआ रुंसारि जाबाय। दानिया आबुं रादाब। मैया सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरि मेलाव बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो आखायाव लानायखौ फोसावो। मख'जाथावदि बिथां शर्मानि बेबादि बिटिआर दफा मावफुंनायनि बिबानखौ आखायाव लानायखौ मोनथिनानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया मोनसे रादाब बिबुंसारनि जोहै भारत सरकार, नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह आरो आसाम सरकार, आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो सोलोंथाइ सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मामोनखौ साबायखर बावो। बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो आखायाव लानायखौ बरायो होनना फोसावदिं मेलनि गेजेरजों फोसावदों। शुक्रबारखालि बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनायाव गोख्रों हेंथा होदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। क'क्राझाराव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै हाग्रामा महिलारिया बुंनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो थानाय समावनो बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनाया थारैनो संबिजिरनि बेरेखा। बबेखानि बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथाय सोलिगासिनो थानायजों लोगोसे बिटिसि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो थानाय समावनो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बिटिएडिनि मुंखौ खोमोरनानै माबोरै बिटिआर जाबाय होनना फोसावनो हाखो होननानैबो हाग्रामा महिलारिया उदाङै सोंथि सोंदों। बे समाव बिटिएडिनि मुंखौ खोमोरनानै बिटिआर खालामनाया मोनसे राजखान्थियारि खैसार आरो बिपिएफ दोलोखौ राजखान्थियारि नाख्रेबनो नाजानाय होननानैबो हाग्रामा महिलारिया अजद होदों। बेजों लोगोसेनो बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो थाखायबो हाग्रामा महिलारिया खौरांगिरि मेलनि जोहै आसाम सोरखार आरो बिसायख'थि आय'गखौ दाबि दैखांदों। थांनाय 27 जानुवारिखालि जालांनाय थामथि बर' गोरोबथा बादियै शुक्रबारखालि बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनायाव गोख्रोङै खुद्रिदों आरो बेनि हेंथा खालामदों क'क्राझारनि एमपि नबकुमार सरनियाजों लोगोसे अबर' सुबुंफोरा। बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ सोरखारा मावफुंनो हालांनायखौ हेंथा खालामना आरो खुद्रिनानै नबकुमार सरनियाया बुंदों दि बिटिआर गोरोबथाया अबर' रायजोफोरनि सायाव नारसिननानै होनाय मोनसे खुंथाय। बे गोरोबथाखौ अबर'फोरा माब्लाबाबो गनायनानै लाया, सिगांबो लायाखैमोन आरो उनावबो लाया। बबेखानि बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि सिगां अबर' रायजोफोरनि हानि जेंनाखौ सुफुंनो दाबि खालामनाय बादियै अबर' गौथुमफोरजों सावरायनानै सोरखारा जेंना सुस्रांनो खोथा होनाय जादोंमोनब्लाबो अबर' रायजोफोरनि जेंना सुफुङाबालानो बिटिआर गोरोबथानि दफाफोर मावफुंनायखौ गोरलैयै मानिनानै लानो हाया होननानैबो एमपि नबकुमार सरनियाया बुंदों। मख'नो गोनांदि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनो रायजो बेंगिरिया गनायथि होबाय होननानै शुक्रबारखालि फोसावनायनि उनावनो अबर' गौथुमफोरा बेनि हेंथा सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनैबो बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलाव अबर' सुरक्षा समिति आरो गण सुरक्षा पार्टीनि दैदेननायाव बिटिआरनि हेंथायै टायार सावना सोमावसारदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरमायाव बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव आरो बरमा दखरा एबसुनि हेफाजाब होनायाव मिरु एबसुआ दिनै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव मख'नाय बादियै गुदि, गेजेर, गोजौ, जौसिन आरो जौगा भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि बागै भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों सावरायमेल खुंदों। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नृपेन चन्द्र बर'नि आफाद सामलायनाय फोरोंगिरिफोरजों सावरायनाय बे मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी मोनजों लोगोसे एबसुनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोरा नुजाथिदों। बबेखानि बे सावरायमेलाव गोबांथार भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बाहागो लादों होननानै मिथिनो हादों।
काजिरङा हायुङारि हाग्रामायाव गान्दा रैखाथि होनायनि थाखाय जुनियायै थिसनजानाय मावफारियाफोरानो बे खेबाव गान्दा गंनि सुरां फालांगियाव आखाइ होबाय। गान्दा गंनि सुरां फालांगिजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ काजिरङानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय शुक्रबारखालि हमनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। उननि समाव बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै गान्दा गंनि सुरां फालांगियाव लोब्बा थानाय काजिरङानि रैखाथि बिफाननि 2 टेम्परारि जवानफोरखौ हाग्रा बिफाना जेरा खालामो आरो दायनिगिरि महरै रोखा जानायनि उनाव एरेस्ट खालामो। बेनि बागै हाग्रा बिफाननि सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला काजिरङानि कहरा रेन्जनि बकपारा सावनि ओनसोलाव डिउटि होनाय समाव अशक भुया आरो हाबिबुर रहमान मुंनि 2 हाग्रा बिफाननि मावफारियाया हायाव गोग्लैनानै थानाय थसे गान्दा गंखौ मोनदोंमोन। नाथाय हाग्रायाव मोननाय गान्दा गंखौ बिसोर हाग्रा बिफाननो जमा होआलासेनो सुरां फालांगिरिनो फानहरखुमादोंमोन। बबेखानि बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाना गोख्रोङैनो नायबिजिरनो जागायबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै सुनिबार 26 सेप्तेम्बर भारतनि बारग' गाहाय मन्थ्रि कंग्रेस राजखान्थि हान्जानि मावथि डक्टर मनमोहन सिंहनि जोनोम सान। दिनै बिथाङा 88 बोसोर बैसोआव आगान होबाय। बिथांनि जोनोमा इं 1932 मायथाइयाव गा पान्जाब आथिखालनि पाकिस्ताननि साकवाल जिल्लायाव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा सरदार गुरमुख सिंह आरो बिमानि मुङा अमृत कौरमोन। मख'नो गोनांदि बिथां मनमोहन सिंहआ आथिखालाव राजस्थान रायजो सभानि सासे सोद्रोमा जाना दं। मुंदांखा भारतनि प्लेबेक सिंगार देंखोगिरि 74 बोसोर बैसोनि बिथां एस.पि.बि. बालासुब्रमण्यमआ मैया चेन्नाईनि देहा फाहामसालियाव रुंसारि जाबाय। बिथांनि जोनोमा इं 1946 मायथाइनि 4 जुनआव नेलरे माद्रास, थामहिनबा दानि अन्ध्र प्रदेशआव जोनोम जादोंमोन। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय आगस्ट दानाव कभिड-19 बेराम जानायनि थाखाय चेन्नाईनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दंमोन। गेजेराव बिथांनि देहायाव थांनाय 7 सेप्तेम्बराव कर'ना निगेटिभ टेस्ट मोनना मोजाङाव फैबायमोन। नाथाय दुखुनांथावदि फिन बिथांनि देहाया गाज्रि जाफिनो आरो बिथांखौ भेन्टिलेटराव दोननाय जायो। मख'नो गोनांदि एस.पि.बि. बालासुब्रमण्यमआ मेथाइ रोजाबनाय केरियारखौ 1966 मायथाइयाव जुरिजेनदोंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 27 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फरायथिनो लानाय जाबाय। फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।